इउपिपिएल होननायाव मासे सैमायाबो सोंग्रा इउपिपिएलखौ सोंग्राबो उजिनाय नंला बिथांमोना मानो होनना बुंबा सैमानो आदार होग्राबो ओंखारबावनाय नंला खारन मा बिथांमोनखौ आंथ' सैमासो होनना बुंगोन थगायसुला लम्फर मालायनि ओंखाम ओंख्रि गारनाय जाग्रा जेरैबादि इन्दिबिनि हालेवनायनि बेलायावहाय मा होननानै बुङो इन्दिबिनि हालेवनायावहाय सैमा खालामनानै जाग्रा बेखायनो ओंखाम ओंख्रि गारग्राखौ जाग्रा होननानै बुंगोन आं बिथांमोनखौ बेखायनो इउपिपिएलआ फेक्टर नङा सिगांनो निउस पर्टेल बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने गोजोननाय खुलुमनाय जासिगोनाय थाबाय आङो दिनै फार्स्ट टाइम बेसेबांबा गोबाव थानानै दिनै फार्स्ट टाइम आङो मिडियायाव ओंखारदों आरो मिडियायाव ओंखारनायनि जेनाखि मेन उद्देश्य बेनो जाहैबाय आंनि सिगांनिफ्राय लानानै मोनसे हिस्टरि आरो लोगोसे जेनाखि फेरेंगा सार बिथांनिबो फंनैसो बाथ्रा बुंनायखौ आङो लानानै आङो मिडियायाव ओंखारनो नागिरदों दा दिनै फार्स्टनिफ्राय जागायजेननो नागिरदों आङो मानो होननानै बुङोबा आङो सिगां समाव बिपिएफआव आं दंमोन बिपिएफनि सासे अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन आङो बेनि उनावहाय जेलानाखि आङो लरेन्स इस्लारिनि जेनाखि हा हु बायनायनि बेलानिफ्राय लानानै जनक उजिरमोनजों जालायनानै आङो बिथांमोनजों ओरैबादि दमखि दमला सिगि सग' आङो लांजादों आरो लांजाखांनायनि उनावहाय ओरैबादि जाबाय लांजाखांनायनि उनावहाय आंखौ गोदाव सोराव खालामबाय आं बे समावहाय आं बुंखादों जेरैबादि आङो बिपिएफआव हाबनाय इउपिपिएलआव हाबनायजों लोगोसे बिपिएफनि जेनाखि मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनाव आं निमाहा बिनांदों मानो बिथाङा सासे दावहारु आरो बिथाङा गावनि जेनाखि थै मोदोम जिउ होनायनि गेजेरजों दिनैनि दिनावहाय माने बिटिसि एकर खालामदों बेखायनो आं बिथांखौ सनमान खालामो नाथाय जोंनि इन्दिबिनि जेनाखि गेजेरजों मालाबाबो जोङो बिटिसिनिफ्राय देरसिन जोङो सेपारेट स्टेट मोनाखै बे हिसाबै ओरैबादि आङो मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ सनमान खालामनायजों लोगोसे ओरैबादि इउपिपिएलनि जेनाखि नेताफोरा आंखौ दमखि दमला लांनायजों लोगोसे आंहा उफाय हारा जादों मानो बिथांमोनहा आंखौ थगायदों बिथांमोनहा खोथा होदों ओरैबादि जागोन दमखिबाय दे बेबादिबालाय गावजों गाव मानो दावराव दावसि जालायबाय थानो गावजों गाव माने बेबायदि जेन'बा निन्दा होलायनाय जाबाय थानो होननानै आङो इउपिपिएलआव जयेन जादोंमोन जयेन जाखांनायनि उनावहाय दाखालिसो जेन'बा जयेन जाखांनायनि उनाव केसनि बेलायाव लानानै ओरै जेन'बा आंथ' उफाय सारा नङा होमबा मोनसे रुलिं पार्टिजों गावसिनि खोथा मथे गावसिनि दमखि मथे आं गोरोबबाय नाथाय आंखौ साननो गोनांमोन बिस्रा मानो मोनसेबो लामा दालां स्किम जेबो आंनो हरालासिनो प्लेन्टेसनबो हरबावाखैलै बे प्लेन्टेसनाथ' गिदिर खोथा नंबावा बेबादि जादों दाना केसनि बेलायाव 15,000 हरदों होननानै खनथामसोखौ मानव गेदेर जोंनि क'क्राझार 3 नं क'क्राझार समस्थिनि लरेन्स इस्लारिया बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय बे नंखाय बिथाङा जुदि बेबादि हरनायमोनब्ला आरो जानाखि खनसेखौ हरदों आंखौथ' बेखौ मिडियायाव होलांखादों आरो बिथाङा बेबादि आंखौ हरबाय थानायमोनब्ला आङो मालाबाबो दुखु मोननानै मोनसे रुलिं पार्टि रुलिं गभर्नमेन्टनिफ्राय आङो रिजेन होनानै आङो मालाबाबो न'आव दलद थानाय नङामोन दा बे हिसाबै बिथांमोनहा गावसोरसो मिथिसिगौ पलिटिकेलाव अनेक रोखोम दङ जेरैबादि फेरेंगा बसुमतारी सारा बुंदों 5 बोसोर रुलिं गभर्नमेन्ट सलायदों इउपिपिएल सरकार थानाय समावहाय दिनै फेरेंगा मोनहा मालाबाबो मानव गेदेर रन्जन दैमारिनि सारनि सायावहाय मोनसेबो सिन्था धारना गैयामोन आरो एनडिबिनि जेनाखि केसनि सायावहाय फोजोबनांगौ होननानै मालाबाबो सिन्था धारना गैयामोन दा बै समावहाय आं बुंनोसै दाना बै समनिफ्राय जादों आङो ओरैबादि जादों जेनाखि बिथांमोननि खोथा लायै बेलेग मानसिफोरा बिराद बे जोंनि अल आसामनि जेनाखि एक्स एनडिबि बिथांमोनहा एनडिबिफ्रा ओरैबादि जादों केस मारिनांला केस सलायनांला होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानै दिनै सिरियै थानानै दंमोन थायै थाबाय दाना नै मास मोनसे मास मोननैनि उनावनो एरेस्ट वारेन्ट सफैजोब्बाय
दाना आंहाबो दाना आथिं बायबाय एक्सटेन्ड जानानै आथिं बायनायनि बेलायाव मा जाखो आंना दाना नागालेण्डना एरेस्ट वारेन्ट सफैयालासिनो क'क्राझारना सफैग्रोबाय क'क्राझारनि सफैनाय लोगो लोगो आङो थखन थुनानै एरेस्ट वारेन्ट सफैनायखौ बेल खालामनांदोंमोन दिनै बिथांमोनहा नंखाय बांखाय बाथ्राखौ फोसावनो नागिरदों आरो 5 बोसोर सरकार थानायनि बेलायावहाय बिथांमोनहा दिनै मा होनो एनडिबिनि फारसे जेबो सिन्था धारना गैयामोन आरो नंखायखौनो दिनैसो जेन'बा मानाव गेदेर जोंनि गायसनगिरि रन्जन दैमारि सारनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनाय बा बेखेवनाय खुगा बेखेवनायखौ आं नुनानै आंनि गोसोआ खामखांदों मानो होननानै बुङोबा 20 दिन लिभआव फैदों बिथाङा 20 दिन लिभआव फैनाय समाव आंनो दङ आंनो थाबायदों सं बिदिनो बयबो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नुनो हागौ दिनैसिम जेन'बा बिथांजों आङो थाफा जेलानाखि बिथाङा 20 दिन लिभआ जेलानाखि लिभनि डेटआ जोबो अब्ला बिथाङा जेलाव थांफिनदों मानो होनना बुंबा बे समावहाय प्रमद बर'मोनखौ दिपेन बर'मोनखौ सोरबा फेरेंगामोनखौ सोरबा सावरायग्रामोनखौ अनेक हांख्राय हरदोंमोन नाथाय बिथांमोनहा बबे जायगायाव थैना थायामोन बिथांमोनहा दिनै लिभआव फैनाय समाव लोगो लायालासिनो लिभआव फैनाय समाव नुजायालासिनो दिनै आङो नुनो मोनबावदों ससियेल मिडियानि गेजेरजों खौरांगिरिनि गेजेरजों जायखौ होननानै बुंदों दिपेन बर'आबो नंखायखौनो दासो माने सरकार जोबखांनायनि उनावसो रन्जन दैमारि मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ जेलाव लोगो हमहैदों मा दरखार दं नोंहालाय जेलाव लोगो हमहैनांगौनि जेबो उद्देश्यआनो गैया नोंहा मिनिङानो गैया बै समाव इउपिपिएलआ सरकार थानाय समाव नोंथाङा बहा थैनानै थाङामोन दिनै जोङो बिनि दुखु दाहानि टेनसननि गेजेरजों नोंथांमोनखौ इउपिपिएलखौ जोङो सापर्ट हैनानै दिनै नोंथांमोननिफ्राय जेबो फिननाय मोना दिनैसिम जेबो जोंहा केसआबो उइद्र'नि जेबो गैया बे हिसाबै जोङो दाखालि 27 तारिख मार्च खालि जोङो बिपिएफ दोलोआव फैफिनबाय बेनिफ्राय नोंथांमोननि जेनाखि धमखि होनाय नोंथांमोननि जेनाखि थगायनाय बेनि बेलायावहाय नोंथांमोनहा आंनि लाइफखौ बरबाद खालामनानै होबाय मानो होननानै बुंबा आंहा बिराद फिल दंमोन बिपिएफआव थानानै बिराद फिल दंसैमोन आंहा नोंथांमोनहा आंखौ दंस' खालामबाय बेखायनो जायनाखि आंखौ दंस' खालामदों लरेन्स इस्लारि बिथाङा आंखौ बार बुंबाय थादों किन्तु बिथांखौ फेजेननांगौनि थाखाय जोङो साखाफारा आरो सिगांबो जेरैबादि आङो इउपिपिएल रुलिं गभर्नमेन्टनिफ्राय रिजेन होखांनायनि उनावहाय ओरैबादि खामानिखौ जोङो मावदों जेब्लायबो जोङो इउपिपिएलनि एगेन्स्ट जोङो नंगौ जेनाखि एनडिबिनिफ्राय जोंहा मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम जादोंमोन बेयाव जोङो इउपिपिएलनिफ्राय रिजेन होनानै बिपिएफआ लेंहरबाय थादोंमोन किन्तु जों थाङाखैमोन मानो थांनो होननानै जोंहानो अर्गेनाइजिं मोनसे माबा दंमोन होननानैहाय जायनि फलाव जोंहानो खुद एनडिबिनिफ्राय जोनोम होजानाय पलिटिकेल पार्टि दङ होननानै जोङो बेयाव इनभल्भ जादोंमोन इनभल्भ जानायजों लोगोसे जोङो नुबाय सोरबा इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा इउपिपिएलनि नेताफ्रा इउपिपिएलनि एमसि एमएलए एमजिएमफ्रा जोंखौ निन्दा होदोंमोन दा निन्दा होदों नंगौ अब्लाबो आङो बे इन्डिभिजुवेल हिसाबै आङो बेखौनो कुइसन खालामगोन माने आङो इन्डिभिजुवेल हिसाबै जेनाखि एपिबिआव थानानैबाबो आं खामानि मावदों जाहैबाय इन्डिभिजुवेल बियो बे एपिबि पार्टिजों नङा बियो जाहैबाय आंनि गोसो बादि आङो डिस्ट्रिक्टनि लिडार जानानै आङो गासैखौबो जोंनि जेनाखि एपिबिआव आं डिस्ट्रिक्ट लिडार जानानै जेनाखि एपिबिनि सोद्रोमाफोरखौ आं बिपिएफआव थुजोबदों बे जाहैबाय इउपिपिएलनि एगेन्स्ट इउपिपिएलआ आंखौ थगायदों किन्तु एपिबिआ मालाबाबो उमुगाव थु होननानै बुङाखै किन्तु आंबो सासे लिडार हिसाबै फुरा थुजोबदां जोंनि बनरगावआवनो साननानै ला आंनि बिमा बिफा बिदा फंबाय भाइ बांगि आंनि बिसिखौबाबो आं आर'नाइ गानहोजोबदों बिपिएफआव बे जाहैबाय माने थगायसुला बै इउपिपिएलनिफ्राय आरायगौमोन नांगौ मानो होननानै बुंबा इउपिपिएलआ जेसेबांनाखि जेन'बा 5 बोसोर जाबायानो
5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो सोरबाया बिल्डिं लुदों, सोरबाया हा बायख्रुबदों, आजां गाजां हेनटेन, नाथाय खर्मे खथाफोरखौ नायाखैमोन, मालाबाबो नायाखै। आरो रायजो राजाफ्रा सोरबा प्रमद बर'खौ लोगो हमनो थांनो नागिरो, सोरबा प्राइमारिनिफ्राय ब्लकनिफ्राय प्रमद बर'खौ लोगो हमनो नागिरो, नाथाय बै सुइजारलेण्डआवसो बिथांखौ थांनानै पारमिसन लाहैग्रोनांगौनो। दाना जोंहा थाखा फैसा गैया, हा आं इउपिपिएलआव थांदोंब्लाबो इउपिपिएलनिफ्राय आङो प्रमद बर'नि मोनसेबो मोखां नुवाखै, फेस टु फेस रायज्लायनो मोनाखै, आं बादि मानसियानो। अब्ला बै रायजो राजाफ्रा बहा मोनगोन? दा बे हिसाबैनो रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुगैनानै दिनै रायजो राजाफ्रा गावनि जेंना समयसाखौ नुहुरनानै इउपिपिएलजों थाबाय थायोबा जानाय नङा होननानै खोथा बाथ्रा दाननो हायियाव साइलेन्ट भटखौ थुजोबदों। दा बे हिसाबैनो दिनै बिपिएफआव साइलेन्ट भट थुजोबनाय हिसाबै आरो एबारनि बेलायावहाय बिथांमोनहा बुंलाबाय थादों बायदिसिना इउपिपिएलना जों देरहाथारगोन, जों हारिनिसो माबा उमुक थुमुक, हारिखौ जोङो जेब्लायबो बासिनो हाया, हारिखौ जोङो जेब्लायबो जोङो नेग्लेक्ट खालामनो हाया। नाथाय हारिनि थाखाय सानदों आरो मुस्लिम भट लानानै बिपिएफआ देरहादों होननानै बैबादि माने पलिटिकेल गेम गेलेनो नागिरदों, रन्जन दैमारिखौ बख'गोन होननानै गेम गेलेनो नागिरदों। बिनि जेनाखि बिथांमोननि बिथांखि आं एसेबाबो मिथियो। मानो होननानै बुङोबा एनडिएफबिआ जायखौ होनना बुङो, एनडिएफबिआ इउपिपिएलजों सापर्ट गैला। 5 बोसोर सरकार थानाय समावनो जेनाखि बिटिआरनि दफाखौ मावनो रोङाखै, 5 बोसोर सरकार थानायनि बेलायावहाय एनडिएफबिनि केस फोजोबनो रोङाखै, 5 बोसोर सरकार थानायनि बेलायावहाय मानव गेदेर रन्जन दैमारिखौ सारखौ जेलाव गारसोदों। दा बे हिसाबैनो बिथांमोननि नाटकआ सलिला। बिसोरो सानदों जानो हागौ मानव गेदेर फेरेंगा बसुमतारी सारा ओरैबायदि सानदों जानो हागौ, माने जेनाखि रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ बुंफ्लायोब्ला हयथ' एनडिएफबि बिदा फंबायफोरा जोंजों सापर्ट होगोन, बख'सिगोन होननानै। नाथाय नोंथांमोनखौ फोरमान मोनबायना 5 बोसोरनि बेलायाव मा मावा नोङो, 5 बोसोरनि बेलायाव नोङो लुथिदों, 5 बोसोरनि बेलायाव नोङो जाख्ल'दों एनडिएफबिखौ थगायनानै। नोंहा मा दंमोन, नोंहा मा दंमोन? नोंथाङा दिनै आं बुंजोबनो थांला, नोंथाङा दिनै गावनि फिसाजोनि बेलायावहायबो साननानै लादो, जाय गोसोथोदों बेनो खौथि खौथि फैसा एकदम फुल पावार इएमजों समान पावार होदोंमोननो, दिनै जानानै खारजादों होननानै बै समाव ससियेल मिडियानि गेजेराव 2 कौटि होननाय बाथ्रा दंमोन। नोंथाङा नंखायखौ बुंफ्लायामोन, नंगौखौ बुङामोन। आं नोंथांनाव सोंथि खालामगोन दिनै, बेखायनो इउपिपिएल दोलोनि हिसाबै आङो इउपिपिएल दोलो हिसाबै मालाबाबो देरहानाय नङा। मानो होनना बुङोबा जोङो सिगांनिफ्राय थगायजानानै 27 थारिख मार्च खालि जोङो बिपिएफआव जगदान जाफिनबाय। आरो जोङो अब्लाबो जोङो माने बिपिएफनि जानानै खामानि मावलांगोन। जेब्लानाखि जेन'बा मानव गेदेर हाग्रामा महिलारि बा मानव गेदेर जोंनि बे मा होनो बिपिएफ हानजाया माबा मोनसे जायागौ माने जोङो जेब्लायबो थैस' थांथ' बिपिएफनि जानानै जों मावलांगोन। आरो इउपिपिएल होननायाव मासे सैमायाबो सोंग्रा, इउपिपिएलखौ सोंग्राबो उजिनाय नंला बिथांमोना। मानो होनना बुङोबा सैमानो आदार होग्राबो ओंखारबावनाय नंला। खारन मा, बिथांमोनखौ आंथ' सैमासो होनना बुंगोन, थगायसुला, लम्फर, मालायनि ओंखाम ओंख्रि गारनाय जाग्रा। जेरैबायदि एनडिएफबिनि हालेवनायनि बेलायावहाय मा होननानै बुङो, एनडिएफबिनि हालेवनायावहाय सैमा खालामनानै जाग्रा, बेखायनो ओंखाम ओंख्रि गारग्राखौ जाग्रा होननानै बुंगोन आं बिथांमोनखौ। बेखायनो इउपिपिएलआ फेक्टर नङा। आरो जोंनि बे 3 नं क'क्राझार समस्तियावहाय मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि मेसेज, जेनाखि सेवलि महिलारि बिथांखौ फेजेननो हानाय लरेन्स इस्लारिनाव खमथा गैया। बेखायनो आङो बारे बारे होनबाय थागोन, रायजो राजाफ्रा जायखौ जेन'बा सरकारा जेराव सरकार फैयो सरकारजोंसो रायजो राजाफ्रा इनभल्भ दङ। आरो सरकारासो रायजो राजाफोरनो अनसुंथाइ होनो हायो। आरो सरकारासो गासैबो बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनो स्किमनिफ्राय लानानै बायदिसिनानिफ्राय माबा मोनसे नांगौब्लाबो सरकारासो खालामो। दिनै सरकार गैयै जेनाखि इउपिपिएलआव थानानै जेबो गोनांथि गैया। बेखायनो आङो बेखौनो बुंहरबाय, बेखिनिखौ बुंनानै आङो फोजोबबाय। गोजोन्थों।